लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनैनि टपिक्सआनो जाहैबाय साफाय खालामनाय। बे साफाय खालामनाय हाबाफारियाव आं दिनै न'नि लामा लांगोनानि लामाखौ साफा खालामनो ओंखारदों। ओमफ्राय जोङो हाग्रा एवनायनिफ्राय लानानै जों सननांगोन माखासे बिदिब्ला जों हाबाफारिखौ आवगायलांसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन आरो साफा खालामनायाव मारै खालामनांगौ मानांगौ जाहाथे नोंथांमोनाबो जाहाथे थुलुंगाखाङो। बिनि थाखायनो आं बे टपिक्सखौ लाना फैदों जाहाथे नोंथांमोनाबो जाहाथे गाव गावनि साखाथिनि आरो लांगोनानि लामा आरो उसुं बायदिसिनाफोरखौ जाहाथे जोथोनै लाखियो, साफा लाखियो आरो जेब्लाबो साब सिखोन जानानै गाव गावनि देहा जिउ सोलेरखौ गोख्रों आरो गोग्गो लाखिनायाव आरो न'खरफोरखौ साफा लाखिनायाव जाहाथे सांग्रां जायो। बेनि थाखाय आं बेबायदि थुलुंगा लाबोनो थाखाय आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो नोंथाङा। जोंना लामाया बेनो। बे लामायाव फाक्काजों बानायनाय दे, बै आलकाट्राजों बानायनाय नङा बियो, फाक्काजों बानायनाय, सिमेन्ट फाक्काजों। ओमफ्राय दा बेवहाय बिराद मोजां साइनिं जायो। बिनिफ्राय जोंना माबायानो रुगुङा साफा हाग्रा जाजोब्बाय। दा बेनिखायनो आं दिनै साफा खालामनो ओंखारदों। नै दाखालि एसे आद्रा मावदों। बिनिफ्राय दिनै आं फुरा खालामनो सानदों। फुरा खालामनो हागोन ना हायाथाय, जिखुनु आं फुरा खालामनो सानदों दिनै। दा नायग्रो, जेरैबायदि नुदोंमोन ना दा लामाया, बेनिफ्राय जेब्ला रुगुंखौ दानोना अब्ला माबायदि नुयो दायो दसे उनाव नुबावगोन। अब्ला बिदिब्ला नायलांबाय था नोंथांमोन। नैबेसिमा माबा जाजोब्बाय। नैबेसिम फाक्का दङ, बेसिम फाक्का दङ। नैबेनिफ्राय ओरैजाय दं। गुवार हाग्रा जाजोबना लाबाय लामाखौ। Gyan! बै दादाजि मोननाव फिसिनाया मा जिनिस? ओइ, मा खालामदों नोंसोरो? मा खालामदों नोंनि? खोन्थालाय। गेलेदों होनदो? गेलेदों। गेलेनाया दलरसो थादों, नायग्रा नोंस्रा। हाग्रा सननायखौ नायदों? हाग्रा सननायखौ नायदों? साइमन? मा मोजां खोन्थाया? औ गुन्दुब्रा। आवलाबो जाथोबसे। सननाया जाहांबायानो। नैबेसिम सनबाय। एबार जेब्ला रानगोन ना अब्ला मोजाङै सिनायगोन। बैसिम फुरा हाग्रायानो जाफबजोब्बायमोन। ओरैबो दं, ओरै बानायबाय। एक्सुवेलि दैलांबायबा न'नि साखाथि फाखाथि गासैबो साफा खालामनाया लानाया जोबोद गोनां। नैबे दंबावो, ससे दंबावो। बैयो हावरि ससेया दाखालि सनदों। ओमफ्राय हबै गेजेराव एसे दंबावो। ओमफ्राय नै दिनै बेखिनिखौ सनबाय, ओरैजाय सनबाय। बेनिफ्राय गाबोन जुदि बे हाया जुदि रानोब्ला बिराद मोजां नुसिगोन आरो। जोंजोबोलै
बे फिस रडआ जोङो बिराद मोजां शाइनिं खालामो सान्दुं दुंबा जोंजोबो आलकाट्राजों बानायनायनिफ्राय गामियाव हाबनाय लामाया सिमेन्ट कनक्रिटआ साबसिन दानिया बेखौ सनखांबाय सनखांनानै जों दानिया सिबबाय बेखौ लामाखौ साफा सिबनोसै जों दानिया सिबलायबाय बेखौ सिबनानै बेबायदि नुबाय आरो दा नैबे ससे दंबावो सिबनो बे ससेखौ सिबखांनानै जों दाना माबायदि साफा नुयो जों दाना दसे उनाव नायनोसै जाबायानो लांदां नुबाय साफा नुबाय जों दानिया सिबखांबाय बेखौ अब्ला सिबनाय लोगो लोगोनो बेबायदि साफा नुबाय आराम बिराद जोङो बिराद शाइनिं जायो ओंखायनो आंनि साननायाव गामिनि सिङाव हाबनाय लामायाव फाक्कायाबो साबसिन नै दानिया बेसेबां साफा नुखो दा बेबायदि साफा नुयोबा जों गोसोखौ स्रां मोनो आरो जों जोबोद गोजोननाय मोनो जों बे रियेल गोजोननायखौ मोननो हायो खुसिखौ मोनो बेखिनि लामाखौ जों साफा खालामनो आखायाव लादोंमोन आङो दा बे खामानिया जोब्बायानो दा बिदिब्ला जों नायनोसै सानसेनो नङा बेखौ जों सानसे सिगां हाग्राखौ एवना लाग्रोदों बिनिफ्राय रुगुंखौ सनबाय ओमफ्राय नै दिनै जों साफा सननाय खामानिखौ फोजोबनानै साफासिन माबाबायबो सिबबायबो बिनिफ्राय ओरैबायदि जोंबाय लामाया मोजां जाबाय अब्ला दा बेखिनियानोसै अब्ला भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोनहा इयुनावबो नायनानै हेफाजाब होलांबाय थागोन दा जोबथारनायाव नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनानै बेयावनो फोजोबबाय आरो बेजों लोगोसे मोनसे फिसा रिकुवेस्ट जाहाथे नोंथांमोनहा दासिमबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बिनिफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौ जाहाथे अलाव थुना होयो बिनि थाखाय आं नोंसिनि सायाव फिसा रिकुवेस्ट खालामनानै भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय बिदिब्ला बाय बाय